खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासिबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 12 अक्ट'बर सनिबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों आं किलिकां ब्रह्मआ। फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि। गोसोनि साननाय हनायफ्रा जाफुंसारगोन, सुख सान्थियैनो साना बारलांगोन। बृष राशि। माबा मोनसे बाथ्राखौ लानानै गोसोआ गाज्रि मोनबाय थागोन, जायगा दाबसेयाव थाथेरनो सुखुनाय नङा। मिथुन राशि। देहायाव बेमार आजार सोमजिगोन, सावस्रिखौ जोबोरैनो लोरबां मोनगोन। कर्कट राशि। हास्थायना थानाय मुवा बेसादखौ मोनफुंगोन, गोसोआ गोजोननाय मोनगोन। सिंह राशि। गावनि थांखिसिम सौहैनायाव जाफुंसार जागोन, गोजोन खुसिजोंनो साना बारलांगोन। कन्या राशि। लामा दावबायनायाव खैफोदजों सोगदावगोन, सांग्राङै थानाया गाहाम जागोन। तुला राशि। धोरोमनि बेरेखा हाबा मावगोन, न'खराव असान्ति जागोन। वृश्चिक राशि। गोदान मिजिं लानानै गोथार खामानि मावनो हागोन, बरादा मोजाङैनो बारलांगोन। धनु राशि। मोनखांनाय मुवाखौ खोमानानै लाफिननांगोन, गोसोआ जोबोरैनो दुखु मोनगोन। मकर राशि। बेफार फालांगियाव मुलाम्फा जागोन, रांखावरि आरजिनानै लानो हागोन। कुम्भ राशि। देहायाव सानाय सुनाय सोमजिगोन, थाबैनो फाहामथाय लानांगोन। मीन राशि। समाजनि मोजां हाबा मावनो हागोन, बयजोंबो मान होजागोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लि न'खरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। बाजाज बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। सेरफांगुरि बाजाज श'रुमा फुजा 2024 धामाका अफार होगासिनो दं। क'क्राझार जिल्ला सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजाज श'रुमा सेप्तेम्बरनिफ्राय 30 अक्ट'बर फुजा 2024 धामाका अफारनि खाबुफोर होगासिनो दं। नोंथांमोना सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजाज श'रुमाव खुंफुंजानाय फुजा धामाका अफाराव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। रायजो राजाफोरनो फुंखा एन्टारप्राइज बाजाज श'रुमा लाबोनाय अफारफ्रानो जाबाय 5 लिटार पेट्रल फ्रि, प्रेसार कुकार, फ्रि हेलमेट, एक्सचेन्जनि एभेलेबल, लोगोसे केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 1000 रां केसबेक हरफिननाय जागोन। आरो बाइक बायगिरिफोरनो फ्रि लटारि कुपनबो हरनाय जागोन। बे लटारि कुपनाव जाखाङोब्ला वाशिं मेसिन, रेफ्रिजारेटर, एन्ड्रइड टिभि, स्मार्ट वाच आरो एन्ड्रइड फन बेफोर मोनबा प्राइजफोरखौ मोननो हागोन। नोंथाङा आबुङै मिथिबावनो थाखाय 6003817191 9101 598021 आरो 9101547892 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।